दानाव मैदेर फैयो नानि सिरि सिरियै उन्दुना था दा मैदेर फैबा गिनो गोनां जागोन नानि दा मैदेर फैबा जोंहासो गिनो गोनां जागोन टुकुटुक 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 आयु जोंहा जिरसनाया दाबो उन्दुआखै नै 10ता जासिगोन बारा थाब थाब उन्दुआ बियो दाना बारल' नाङा बायदि होला हामा दे खानाय हमना हामा दे माइनाव आंनि माइनाव हौ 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 जोंहा जिलिसना माइनाव दोनखो पार्सेलखौ मा लांजोबखो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना फिसा भिडिअफोरालाय बानायनानै दोननाय दङ नाथायबा इडिट खालामनो सोलाबाखै बेनिखायनो ब्लग भिडिअखौनो होनाय जायाखै रिल्सखौसो होबाय थानाय जादों गेजेर गेजेर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन जाहा जिरिसनानि पार्सेल नायनो नागिरदों आङो फ्लिपकार्टनि आरो मिश'आव खालामदोंमोन ओमफ्राय मिश'आव थाबाय थागोन नोंसोर थाबाय थागोन मिश'आव माबा जाबाय आरोना केन्सेल जाबाय ओमफ्रायो मानो केन्सेल जाखो मिथिया ओरैनोथ' जा मिश'आवनो बांसिन खालामोन ओमफ्राय दा फ्लिपकार्टआव खालामबाय आरो गोबाव मानि लाबाय फ्लिपकार्टआव खालामनाया ओमफ्राय नायनोसै आरो जों नायथ'नो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आरो जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय बे माथाय दे नायलांसै गस्ला जिरिसनानि न'आव थानायाव गानग्रा गस्ला कटननि अर्डार खालामदोंमोन आङो पियर कटन नंगौना नङाथाय नायगोन ना सोना नंगौ है माथो कालारखौनो बेलेग सोलोंखानाय बायदि मोनबाय आं मबाइलाव एसे बेलेग मोगथाङाव माहाय बेलेग मबाइलाव माहाय बेलेग बिराद कालारफुल थार जाबाय सना गस्ला गोदान औ गिदिर मानिथार माथो नै जागोन ना जायालै जागोन जानायालाय गिदिर ग्लोम जागोन आरो नै सना बे गांसे ओमफ्रायो बे गांसे न'आव थानायाव गानग्रा ओमफ्रायो नै बे गांसे बे माहाय फिसा आङो गस्लाखौ बांसिन बिदि गुदाम गोनांखौ सोनो सहस मोनो आरो बेनिखायनो आङो बेबायदिखौ नागिरनानै अर्डार खालामबाय नै जियालाय मोजांसो बहुद ओमफ्राय दामा बेसेबां मोनथाय गांथामजों 433 मोन आरोना नै बियो माहाय फिसा सना माइनाव थांबाय बे ओमफ्रायो आरोबाव गस्ला गोदान नोंनि गोदान गस्लायानो गस्ला न'आव थानायाव गानग्रा खैथा बे पेन गोनांखा नै पेन बियो सना माइनाव नै गस्ला गरम बोथोरनि आरोना नै जागोन मानो जानो थाग्रा गस्ला गोदान गांसे नोंनि गस्ला गोदान गांनै पेन गोनांखा एबा गांथाम बेयो गांथामजों बेसेबां मोनथाय गाबोन गानगोन ने सना गाबोन सुना होनानै गानगोन लंपेन्ट सना मामा लंपेन्ट नोंनि लंपेन्ट सना थांलाय खाथियाव लाना होबाय थादों मेगन सादों आराम थाबाय थादों होननानै बे जाहैबाय कटननि लंपेन्ट 3/6 खौ खालामदों नालाय नै गोलाव जाहैबाय गांसे गांनै गांथाम गांब्रै
गांबा सयखान आरोना बे जाहा जिरि सनानो दायो सानावहाय माबा होनाय जाला नालाय पेम्पार्स होनाय जाला बेनिखायनो बिदि पेनखौ बिराद नांगौ जायो बेनो हासुबानो सोलायनानै होयो ओमफ्राय दंनायालाय दङ मेरला पेना नाथायबा इदि कटननि गैला आरोना गोजां बोथोराव बायनाय एसे गुदुं गुदुंआसो दङ बेनिखायनो आङो बिदि कटननि अर्डार खालामनानै लाबाय आरोना एसे गिदिर जादों जानायालाय मानोथो एसां दाम गोसानि बायनो न' लोगोफोर न'आव थानायाव गाननायखौलाय आं बारा बांद्राय दाम गोसानिखौनो बायनाय जास्राया जाहा जिरि सनानो ओमफ्राय सिगां माबायाव जोनोम जागोदानाव बायनायाथ' गानस्लाबनोनो मोनासै गैला दायो जास्राला बेफोरखौबो बियो बारा गोबाव गाननो मोननाय नङा बायदिसो मोनदों आङो थाबनो माबा जायोना इसोरनिया थाब देरलांनायजों थाबनो फिसा जालाङो आरो गस्लाफोरा मानसिया थाब देरो ओमफ्रायो गस्लाया थाब फिसा जालाङो बेनिखायनो एसे खम दामनि मोजां कालार सिम्पोल मोजां नुदोंना लोगोफोर सोरनोबाफोर नांगौब्ला अर्डार खालामनानै लानो हागोन आरोना बेबायदिनो नै ओरैनो गांसे गांनै बायनो थांबाबो नागिरनाबो मोनस्लाबा नागिरना मोनब्लाबो दामफोराबो एसे माबा जायो नालाय ओरैनो बायनाया खुला बायनाया ओमफ्राय बिदि अनलाइनाव बायबा एसे खम बायदि मोनना लायो आरोना आङो बेनिखायनो बांसिन अनलाइनाव बायनाय जायो सोरनिबा कुइसनफोरबो दंसैमोनहाय सोलाबानो माथो हरनोनो रिप्लाइखौनो जाहा जिरि सनाखौबो बेसे मान्थ जाखो बिदि सोंहरनाय नुदोंमोन जाहा जिरि सनाया एप्रिलनि 11 तारिखआवहाय माबा जासिगोन आरोना 6 मास पुरा कमप्लिट जासिगोन आधा बोसोर जासिगोन आधा बोसोर माब्ला आधा बोसोर जानो थांखो पात्ताखौनो मोनस्लाबलायासै जिरि सनाखौ दाखालि बावैसो मोननाय बायदि मोनदोंमोन आङो नाथायबा नै फैयै 6 मासानो जानोसै मोसानो भिडिअ बानायनो माला सम बारलाङो जिरि सनाजों थाफानो माला सम बारलाङो पात्ताखौनो मोनला सिगां जिरि सना गैयि समावथ' बिराद रिन्दाव मोनोमोन आङो थिं थां मोनसेमोन गोदाव सोरावनो ओमफ्राय दा जिरि सना थानानैसो बिराद मोजां मोनो आरोना आङो समफोर बारलांनायखौनो पात्ता मोना माला हर जायो माला सान जायो मा बुंगोन जाबावबाय जेबो बुंथ'ला जिखिजाया दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।